জিন্দাবাদ জিন্দাবাদ প্রমোদ বড়ো জিন্দাবাদ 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 ইউপিপিএল জিন্দাবাদ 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 আদিবাসী জিন্দাবাদ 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 আন্তর্জাতিক জিন্দাবাদ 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 दिनैहाय मोनसे गोजोनथाव खौरां जोंहा सराइबिल समस्तिनि सिङाव नैबे बरबादा VCDCनि सिङाव जोंना आदिबासि मोननै गामि दं बेनिफ्राय गासिबो न'खरनिफ्राय साफा साफा बयबो गामियैनो आरोखि फैनानै दिनै UPPL दोलोनि जे नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जोंनावहाय जिहेतु सरकारजोंनो थानानै आरो सरकारनिफ्राय गोबां मोननांगौखिनिखौ जाहाथे मोननो हायो बेनि थाखाय बिथांमोनहा दिनै जोंनि दोलोआवहाय जइन खालामदों आरो बेबायदिनो जोंहा सराइबिल समस्तिनि सिङावहाय गोबां आदिबासि जोंनि बिदा फंबायमोनहा सामफ्रामबो बिदिनो खौरां लादों आरो फैबाय थानाय दिनफ्राव गोबाङैनो बिदिनो जइन जागोन आरो बिथांमोननि जेसेबांनाखि नेतृत्वनि गेजेरजों गुबुन गुबुन दोलोफोरजों आगोल सोमोन्दो दंमोन किन्तु दा नैबे कमप्लिटलि नयानगर होननाय आदिबासि गामिया दिनैनि दिनाव UPPL नि जोंनो थानानै हाबा मावलांनो थाखाय बिथांमोनहा थिरांथा लादों। दा नोंथांमोनहानो बेखौ साबसिन मिन्थिगोन मिडियायावहाय मानो होनब्ला नोंथांमोनहानो गोबां दाब दाब जायगायावहाय खौरांफोर लागासिनो दं दिनैनि दिनावबो नाय गोबां दैलिक दाब दाब जे समस्ति बाहाय नोङो रोजा रोजा सुबुंफ्रा बाहाय गोबां जाथि जनगोष्ठी माने बर' सावथाल आदिबासि जिखुनु जा बेंगलि माइनरिटी गोबां मोजां मोजां जोंनि दैदेनगिरिफोर मैं प्रवीण किस्कु नयानगर गाँवर राइज माने আজি ইয়াতে জয়নিং প্রোগ্রাম আছিলে আমালোকে গ্রামটোত জয়েন কৰিছোঁ আৰু প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ কামৰ ভালৰ কাৰণে আমাৰ ইয়াতে এই পাৰ্টিটোত জয়েন কৰিছোঁ।